बिराद मोजां संना हरो बियो। Lokel daw, lokel. Này, दिनै दाउ जानोसै जोंहा गुसु अखानायखाय शिबसागरावबो नुवाखै जों बेबायदि बिगुर गां फुनानै जायो थारमाने। गेसजों बिराद मोजां संना हरो बियो। बहुत उनका हो जाए यार ना। जाल लोंनो दाउ लांफैदोंलै नै। দেখি তো সৰু কৰিব। একদম সৰু কৰিব। Hello guys, नै जोंहा दिनै दाउ बिदै फुदुंना लोंहांदों आरोना। नै लकेल दाउ, जारि, खिफि बेन्दों, मानिमुनि, नोरसिं, माइसुन्द्रि गासिबो होनाय दं आरो इयाव। ओमफ्राय नै जोंहा दिनै झाल फुदुंना लोंनो नागिरदों, दाउ झाल बरियानो। लकेल दाउ, लकेल। नै guys, दा आङो दै होना लाबाय, बेखौ ग्लब ग्लब गोदौ होनोसै आरोना। ओमफ्राय बेदरखौ होनोसै, ओमफ्राय बेदरखौ होनोसै मानोना होमबा रुगोनसो नालाय। झालाव होनो थाखाय गासिखौबो रेडि खालामजोब्बाय। नैयो बानलु बोरदोन, सामब्राम गुफुर, हाइजें, गुलमरिस बेखौल' होगोन आरोना। बे मोनब्रै आइटेमखौ, बे मोनब्रै बुस्थुखौल' होगोन आरो झालाव। नै गाइस, खावनैबो खावबाय आरोना। नैबेखौ ओंख्रि संसिगोन, माने आलुजों संगोन आरोना। मा नांदों आंनि आखायाव? ओमफ्राय नैबेखौ झालाव होनोसै। नै हरनोसै आरोना, दैया दुंबाय। बरियानो दुंबाय नै दैया। दा दाउ बेदरखौ जब्ल' हरनोसै। नो हरदो। ओइ सिट दावखोन आखायाव। नै जे बुरजा होखादों बे दैखौ, ओमफ्रायो जोङो बेखौ थिगसे फोरानगोन आरोना। फोरान माने रानहोजोबगोन आरोना बेखौ। बरियानो। दा खोबना दोनथ'नोसै, ग्लब ग्लब गोदौबाय थाथोंसै। दसेनि उनाव बेयो बानलु माबा माबि देनायखौ होनसै आरोना। नै दानि गाइस, नोंथांमोना दिनै आंनि बोराइनि भिडिअ बानायनायखौ नायलांबाय थादो। बिदिब्ला गेजेर गेजेर आंबो दं आरोना। नै दैया गोदौबायना, ग्लब ग्लब गोदौजोब्बाय। संख्रि होआखैना? संख्रि होआखै। र' मस्ला माबाखौ होगोन, बानलु होगोन, बानलु बोरदोन। आलौगोनसो नामालै बिरादनो। बानलु फिसासोलै, मेघालयनि बानलु। बानलु बोरदोन ना मोनो, बोरदोन। কি কয় বার্ডেন কয় নাকি? জ্বলা হ'ব দেই এইটো। জ্বলা হ'ব, আপুনি খাব পাৰিব নাই? অকণমান লাগি পৰিব নহ'লে। नैबे थौसियावनो डाइरेक्ट दै हरनानै लागायखाबाय ना? थौसियावनो दै हरनानै डाइरेक्ट लागायखाबाय दै गुदुंखौ। बे स' हरखांदा आं इजि प्रसेस। एरबाय थानानै मेजेम ओंखारबायानो नै मेजेम।
थावखौनो होआखै नै खिन्थु मेजेम ओंखारबाय दाउआ एसे थाव दंमोन मेजेम दंमोन माने नै संख्रि एसे 2 চামচ দিব লাগিব 2 চামচ হা পাথর होदों आरो 10 मिनिटसो खोबना दोनसै ओमफ्राय नैबे मैगंखौ होनसै नैबे मैगंखौ नै दिनै कारिगरा बेलेगसो जोंना सानै गोदान कारिगर सानै संगासिनो सासेया बेदर एवगासिनो सासेया बयल भारि झालायनाय जागासिनो नै सासेया सिबुं सायगासिनो सिबुं केमेरामेन आंसो दिनै माने संग्रायाबो आरो ब्लग बानायग्रायाबो Era só para colocar com birat moजां गोदौखाबायलै दुनिया तेल उलायसै नायसै नै माबादि जाखो मस्ला मस्ला बारा जाबाय नामालै गुजुफगासिनो थारमाने नै दानिया जारि मैगंखौ होनसै नै जारि खनसेनो जब्ब मारै जागोनथाय हारसिं माबाखालै गोदौनायाव जाबाय दे दसे खोबना दोनसै 10 मिनिट उनाव नायसै दाउ झाला मोनबाय आरोना जोंना दाउ झाला नै बरियानो जानो हायबायानो नै ओमफ्राय नै ओरैजाय बेदरजों आलु भाजि इयो बेबो दाउ आरो आलु भाजि आरोना ओमफ्राय नै ओरैजाय मा होनो सिबुं भाजि ओमफ्राय नैयाव दाउ गांखं बेबो मोनबायानो आरो हांनाय नै जि गोथाव नुखादों ओमफ्राय दालि साननि फ्रिजआव दोननानै बोरैबा जाबाय बरियानो हायगासिनो जोंना गोथाव जादोंना जि सावसुबगासिनो मै बेलाय लोंनोसै आंहाबो मामाया लोंबाय जादों जादों मामाया लोंनायाखै लोंनाय गोसा जादों आरो टेस्टी बेदरनो बिराद गोथाव जादोंलै बिराद गोथाव मोनजाखादों मामा गोथाव नै गाइस ओंखामखौनो जाखांगौलाय लांसिगौमोन आङो बावनानै भिडिअखौनो लानो बावदों भिडिअखौ लानो बावनानै जागासिनो रे बिदिब्ला जाग्रोना लानोसै